बिजनी विद्यापीठ गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव क्रिकेट टुर्नामेन्ट बादायलायनाय खुंदों। बिजनी युवा संघनि बानजायनाय आरो चिरां पुलिसनि हेफाजाबजों जथायै क्रिकेट टुर्नामेन्टखौ खुंफुङो। टुर्नामेन्टनि गिबि खेलायानो जायो गौरीपुरनि हारिसभा क्रिकेट क्लाब आरो आलिपुर जंक्शननि विजय स्पर्ट्स क्लाबनि गेजेराव आरो बे मोननैनि गेजेराव आलिपुर जंक्शननि विजय स्पर्ट्स क्लाबा देरहानो हायो। लोगोसेयैनो गौरीपुरनि हारिसभा क्रिकेट क्लाबनिफ्राय बिद्दन पदार मुंनि सासे गेलेगिरिया मेन अफ द मेच बान्था होनाय जायो। गिबि गेलेनाय बादायलायनायखौनो बेखेवनानै होयो बिजनी बियाबनि एमएलए अजय कुमार रय। लोगोसेयैनो बाहागो लायो बिजनी बियाबनिनो बारग' एमएलए कमल सिंह नार्जारी आरो गोबां लिंहरजानाय आलासिफोरा। बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमआ नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर श'रुमआव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमआव जायखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं आरो फैगौ 28 फेब्रुवारिसिम बे अफारा थागोन। मेरिडियान किया मटर श'रुमआ सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099334114 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमआव थांनानैबो नायनो हागोन।